जोंनि बर' मिडियामनि बर' गुदि फरायसालिया 100निबो बांसिन जिहेतु इमेलुगेसि एबा दाजाबथाय जादों। दा बिथांमोना जोंहा मोनसे गिनाय दं जे बर' हारियाव बेबायदिनो गोबां गुदि फरायसालिया जोबस्रांलांगोन नामा? बिनि जोबस्रांनायखौ होबथानो थाखाय बर' थुनलाइनिफ्राय मा राहा लानो? बेयो जोबोर माने साननो गोनां बाथ्रा। जोङो थांनाय बोसोराव जोङो BTC सरकारनि जिथु इडुकेसन डाइरेक्टरेट दङ सामलायगिरि बिथांमोनजों जों गोजौ थाखोनि सावरायनाय जों जादोंमोन आरो लोगोसे बै समनि BTC सरकारजोंबो जों सावरायदोंमोन। ओमफ्राय सावरायनानै जोङो हारिमायारि आफादफ्रा बाहाय दंजोबोमोन आरो जोंनि बर' राव थुनलाइ जिथु माने बर' बिजोंनि अनसायगिरि बिथांमोनाबो दंमोन। माखासे रोंगौसा बिथांमोनबो दंमोन। दा जोङो बहाय बुंदों जे जों नुनो मोनदों जे दानि जिथुनिखि PTR माने पिउपिल्स टिचार्स रेसिय' आरो जिथुनिखि डाइस कड बेखौ नायनानै गभर्नमेन्ट अफ इन्डियानि HRDD मिनिस्ट्रिनि जिथु डाइरेक्टिभ्स बेखौ जों नुबाय जे 1:30 सासे फोरोंगिरिया 30 सा फरायसा नांथारगौ। दा बे बेलायाव जोङो BTED आव नुनो मोनबाय जे 1:16, 15 बेबायदि सोलिनानै दं। दा नुनायाव बेबायदि आरो बेयाव बे स्कुलफोरखौ बे मोनब्रै जिल्लायाव गिबियै माखासे वार्निं होनाय जादोंमोन, सांग्रांथि होनाय जादोंमोन आरो बेखौ नुबाय जे बे स्कुलफ्रा गासै मार्जार जागोन। एमालगामेसनाथ' बे बेलेग खोथा, खिन्थु मार्जारा बिराद माने बेयो गिख्रंथाव आरो बेयो स्कुला बायलांगोन। बेनिखायनो जोङो BTC सरकारखौबो होनदोंमोन जे जिहेथु जोङो 6 सिडुलाव थानाय आरो बर' रावा जिहेथु 90 फारियाव हाबबाय आरो बे रावा डेभेलपिं स्टेजाव दङ आरो बे बर' बिजोङा दासिमबो गोबां बोसोर जादोंब्लाबो जोङो जोंनि बे बर' बिजोंनि जेंना जेंगोनाफ्रा दासिमबो जोंहा दङ। बेनिखायनो जोङो होनदोंमोन मा एसे नायनानै 1:30खौ खमायनानै 1:15 माने बेयाव लाबोनानै बे स्कुलखौ बासायनांगौ। दा जों बेखौ सावरायदों आरो आसाम गभर्नमेन्टखौबो जों बुंदों जे जोंनि बेलायाव अन्तत' 6 सिडुल एलेकायाव आरो बर' बिजोंनि बेलायाव ट्राइबेल लेंगुवेजफोरखौ माने रेहाय होनांगौ, PTRनिफ्राय एसे रिलेक्स होनांगौ। बे खोथाखौ जोङो सावरायदों आरो सावरायनायनि गेजेरजों जोङो दासिमबो बे BTC एलेकायाव जोंहा मार्जारा खम जादों। दा नटिस होदोंब्लाबो चिरां, क'क्राझार, उदालगुरि, बाक्सायाव नटिस मोनदोंबाबो दा एसे साननानै माने एसे स्टेगनेन्ट जानानै दङ। जों दा बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोंहा मेडियामखौ फोथांनांगौ, बर' बिजोंखौ फोथांनांगौ। जोंहा बे ओंथियाव जोङो सावरायगासिनो दङ आरो थान्दै मेलफ्रावबो जों सावरायो आरो जोंहा मोनसे सिद्धान्त दं जे बर' बिजोंखौ माने जोङो बायहोआ आरो जोंहा कमप्रमाइस गैया, जोङो आफस गैया। जिहेतु नैबे निउ इडुकेसनेल पलिसियाव जिहेतु जोङो खोनानो मोनदों जे रिजार्भेसन ट्राइब STफोरनि थाखाय रिजार्भेसना गोमानो थांगासिनो दङ। जिहेतु जोङो रुजुथायै जोंनि बर'फोरा दासिमबो गुबुन हारि जौगानाय बायदि जिहेतु जोङो बिथांमोनजों समान समान दावबायफानो हायाखै। दा बे बेलायाव जोंहा बर'फोरनि हारियाव माबाफोर अलखद एबा खैफोद फैनो हागौ नामा? गोदान सोलोंथाइ खान्थि जिथु जागासिनो दं 2020-21 मायथाइनिफ्राय दानिफ्रायनो स्टार्ट जागोन। खालमासिनिफ्राय फुरा माने बियो माबा जागोन, बाहायजागोन। दा बेयाव निउ इडुकेसन पलिसि एबा NEP बा सोलोंथाइ खान्थियाव लिरनाय दं जे जोंनि भार्नाकुलार मिडियाम जिथुनाखि बिमानि राव जिथु बिजों बियो माने मोनसे डेन्जारास मोनसे सिटुवेसन फैगोन नामा, गिख्रंथावना मोनसे आबहावा फैगोन नामा, जों बेखौ गिहरनाय नुदों, गिनाय मोनदों। दा बेनिखायनो जोङो होनदों मा जे निउ इडुकेसन पलिसिया आप टु क्लास 5 हम लेंगुवेजजों, ओमफ्राय क्लास 5निफ्राय क्लास 8सिम माने रिजनेल लेंगुवेजजों। ओमफ्राय दिनै बर' रावा जोङो माने 10 थाखोसिम जोंहा दंखायो सेबानि आन्दाराव। बेनिखायनो जोङो 9, 10, 11, 12 जोङो बर' बिजोंजोंनो फरायनायनि जिथु खाबु आसाम गभर्नमेन्टआ बेखौ केबिनेट डिसिसन जाबाय आरो बेयो माने आप टु 12सिम जों मोनबाय। बेनिखायनो बे NEP फैबा जोङो 8 सिडुल लेंगुवेज जिब्ला दं
जेब्लानाखि 80 फारियाव हाबनाय राव दङ इनक्लुडिं बर' जोंहा उसुबिदा बारा जानाय नङा। बेनिखायनो जोङो सानदों बे NEP-आव जोङो मोनसे चेलेन्जिं मोनसे माबा लानानै आदब लानानै जों खामानि मावनांगोन। बर' थुनलाइ आफादल' नङा, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जेसेबां हारिमायारि आफाद दङ बिथांमोनहाबो जोंखौ मदद होनांगोन, एकाडेमिसियानफ्रा मदद होनांगोन। जों NEP-खौ चेलेन्ज खालामनानै जोङो दावबायथारनांगोन आरो जोंहा जिथुनिखि बेवहाय क्राइटेरियाफोर होदों बे क्राइटेरियाफोर होनायखौ जोङो फुलफिल खालामनो थाखाय जोङो बोस्रांनो थाखाय जोङो नाजागोन आरो गुबुन हारिया जेरखम बिथांमोनहा माने दावगादों बेबायदि जों दावगानो नाजागोन। जिहेतु जोङो थांनाय बिसायख'थिफोराव जिहेतु जों मिथिगौ बर' थुनलाइ आफादा बयनिख्रुइ गोथारसिन बर'फोरनि माहारियारि आफाद। जिहेतु बे माहारियारि आफादखौनो गोबां सुबुंफोरा आब्रुथि गैयि ससियेल मिडियायाव गोबां राजनितिजों एबा बेजों मिक्स खालामनानै गोबां बान गैयि बाथ्राफोर बुंदों। बिथांमोननिसिम नोंथाङा माबाफोर मा मेसेज हरनो सानो? बेयो जोबोर दुखु गोनांबो खौराङा। बेयो जोङो सानदों जे जोङो जोंखौ दायल' हमो। ओमफ्राय बे दाया नंगौना नङा बेखौ बोस्रांनायनि राहाखौ बिथांमोना नाथाय नुहुरा। बेनिखायनो आं सानो जे दायखौल' माने नायोब्ला बे जानाय नङा। इउटुबाव जोङो बबेबा मोनसे इउटुबाव नुदों बा बिदिनो बुंदों जे जोंखौ जोलैनि हांगारबो बुंनो सम सम। ओमफ्राय जोंलायनो माने सोरजोंबा बायजादों, सोरजोंबा माबादों, बे खोथा नङा। जोङो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय समाव जों जिथुनाखि पलिटिकेल पेट्रनेस जों लादों, दाबो जोङो प्रमद बर'नि दिनाव जोङो पेट्रनेसखौ जों लागोन। जिहेथु जोङो बिराद बे 6 सिडुलखौ जों बिराद जोबोर खस्थ'नि गेजेरजों बियो मोननाय। बर'आ माने सोमावसारनायनि गेजेरजों बियो 6 सिडुलखौ जों मोनदों। ओमफ्राय जोङो बुंनांगौ खोथा दङ, जोंहा फेसिलिटिबो जों मोननांगौ। लेंगुवेजनि डेभेलपमेन्टनि बेलायाव जिथुनाखि क्ल'ज लिरनाय दं, BTC-आव लिरनाय दं आरो BTR सुक्तियावबो 6.3-आव लिरनाय दं जे बर' बिजों डेभेलपमेन्ट, बर' राव डेभेलपमेन्ट, बर' माने हारिमु जौगानाय बे बिथिङाव जोङो खामानि मावगोन। आरो जोंखौ सोंखारिनायाथ' सोंखारिदोंब्लाबो जोङो राजखान्थि जिथु फाराग दं जोंनि गेजेराव, राजखान्थि फारागा जोंनियावल' नङा, गुबुन हारियावबो दं आरो गुबुन जायगायावबो दं। गतिके राजखान्थि फारागा थानो हागौ, खिन्थु बर' फिसा हिसाबै आरो माने जोङो संगठनाव थानाय हिसाबै जोङो रावखौबो जोङो गाज्रि होना बा ब्लेमबो खालामलाया। गतिके जोङो बर' फिसा हिसाबै जोङो खौसेयै जों खामानिखौ मावनो नाजादों आरो जोङो जायफोर बिथांमोना भुल बुजिनानै दङ, गोरोन्थि साननानै दं, बिथांमोना जासे गावखौ सुस्रांनायनि राहाखौ लाथों आरो बेबायदि हिंसा हिंसिजों मोनसे हारिया दावगाया आरो मोनसे सोद्रोम हारिया मोजां लामाजों थानांगौ। दानि इलेक्ट्रनिक मिडिया जेरोखोम नोंथांमोननि इलेक्ट्रनिक मिडिया जेरै प्रिन्टेड मिडिया दङ, जेरै स्मार्टफन दङ, जेरै फेसबुक दङ, जेरै इउटुबारफ्रा इउटुब बाहायदों। गतिके बे लाइनाव जिथु जोङो माने दावगानांगौ, 21 सेन्सुरिजों जों चेलेन्जिङाव थांनांगौ, जोङो बिसायनजों ग्लबेलाइजेसनजों जों खारनांगौ, इनफरमेसन टेक्न'लजिजों खारनांगौ। बे बेलायाव जोङो फिसा फिसौ खोथाखौ लानानै जोङो दान्थे बिदान्थे जालायनाय आरो गाज्रि खोथा बुंलायनाय बेखौ आङो साबजायाखै। आङो इयं जेनेरेसनखौ लुबैयो। इयं जेनेरेसन दे आर भेरि नलेजेबोल आरो दानि इयं जेनेरेसना वी शुडन्ट नेग्लेक्ट इयं जेनेरेसन। बिथांमोनहा रोंगौथि दं, बिथांमोनहा लेखा गोरों, बिथांमोनहा साननो हानाय। गतिके बिथांमोनहा पजिटिभ लाइनाव खामानि मावो। बोसोरारि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानि सोमोन्दै फंनैसो बुंदों। बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरारि जथुम्माखौ देग्लाय जों साननैनि हाबाफारिजों तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव तामुलपुर जौसिन फरायसालिनि लांगोनायाव खुंनाय जादों, गेलेग्रा फोथाराव। गुबुन गुबुन बोसोरफोरनि सोलायै देग्लाय एसे बारा गाजा गोमजा खालामालासिनो साननैनि हाबाफारिल' लानाय जादों। बेनि जाहोनानो जाहैबाय कर'ना बेरामनि थाखाय जों फावसायनांगौ जाहैबाय। बिनि उनाव BTC-नि इलेक्सन आरो आसाम सरकारनि इलेक्सन, बे मोननै इलेक्सननि थाखाय बे हाबाफारिखौ जों फावसायनांगौ जाबाय। आरो गुबुन फारसेथिं बोथोरनि अलखद, मिथिंगायारि अलखद, बे गासैखौ नोजोर होनानै जोङो साननैनिल' हाबाफारि लादों। मैया थान्दै जथुम जिरायनानै थांबाय।
आरो दिनै फुंनि हाबाफारि बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनिसिम मान बावनाय रोंसारिफोरनि गेदेमा रोंसारिफोरनि जिउमानि थाखाय आर'ज गाबनाय बेफोर जानानै थांबाय। दा दसे समनि उनाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि फोसावनाय बान्थाफोरखौ राननाय जागोन। गेदेमा थुनलाइगिरिफोरखौ बरायनाय हाबाफारि दं आरो बेनि उनावनो गेवलां मेल जुथुमनाय जासिगोन। जों मिजिंथिदों बे गासै हाबाफारिया मोजाङै जालांगोन। आरो देग्लायनि बे बोसोरारि जुथुमायाव थांनाय बोसोरनि बायदि आसामनि बायजोआव थानाय मा मा जायगानिफ्राय बेयाव बाहागो लाफैदों? देग्लाय जोङो नेपाल एबा सोनाब बंग'निफ्राय जों थान्दैखौ मोननो हायाखिसै बा हांख्रायनायबो जायाखिसै। अब्लाबो दिनै देग्लाय मेघालय स्टेट कमिटिया फैदों। गोबाव समनि उनाव मेघालय हादाबसा बर' थुनलाइ आफादा गोख्रों महरै बाहागो लाफैनायखौ जों गोजोननाय फोरमायदों। आरो बेजों लोगोसे बराक भेलिनिफ्राय जोंहा त्रिपुरि एबा रियां जोंनि बर' फोलेरनि मानसिफोर थान्दैफोरा बिथांमोना बे थुनलाइ आफादाव बाहागो लादों आरो बिथांमोना गेरेमसा बर' माहारिजों सामिल जानो थाखाय बिथांमोना लुबैनायखौ फोरमायदों आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादाव सोद्रोमा हिसाबै गावसोरखौ थिसनजानो बिथांमोना खावलायदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना बर' रावखौ सोलोंनो थाखाय जोंखौ खावलायदों आरो जों बर' थुनलाइ आफादा बे रियां एबा त्रिपुरिफोरनो बर' फोरोंनायनि थाखायबो राहाफारि लागोन। जिहेतु थांनाय बोसोराव नोंथांमोना थुनलाइनि फारसे जिहेतु थांखि होदों बे बेसेबां जाफुंसारदों? थांनाय बोसोराव जि प्रजेक्टखौ जों फोसावदोंमोन जों रादायखादोंमोन थुनलाइ प्रजेक्ट बे लकडाउननि थाखाय जोङो बेखौ खामानिखौ दोनथ'नाय जादों। अब्लाबो जोंनि रादाया दं आरो जों सावरायबाय थादों बे खामानिया जुरिफिननाय जागोन आरो फैगौ बोसोरसेनि गेजेराव बेखौ आबुं महर होनाय जागोन।